guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान vlog-आव so नै जोङो दायो उदालगुरि थांना फैदों अखा बिराद हादों माबायदि थांगोन ट्रेनजोंसो थांगोन लोगोफोरबो दोङो नाखौ क्लास जानो बेगा आंहाथ' थांजाजोब्बाय गारिनि एन्सटाइ गारिया सफैबाय जाहा मिनि क्रिस्टिना खाला स्टेशन मोनबाय नै जोंहा सापाकाराय आं गेब्लेबाय नै जिं जिंनिया लदा लदा ओमफ्राय गेजेरनिया फिसा ओइ ट्रेना मा स्टेशन मोनफैबाय जोंहा इबानि आं खावखावसो नांगौ जायो आंखौ दानना हो माब्रै दानगोन लिस्ट नादोंलै थाबोगोन नामा मोनसे सिटाव नै साथाम जनांदों नै सासे होदों फैबाय जोंहा उदालगुरि डायमन्ड हस्टेलाव एसे गरम आरो माबा बिल्डिं गोजौआव बैथिंनिया डाइरेक्ट फैयो ना गरम जायो र' नायनोबा बाहेरथिं फोरलाय बिल्डिं ट्रेनजों हायबाय जोङो उदालगुरियाव ओंखारबाय एनडिएस सोदों नै जोंहा नै उदालगुरि फैनानै मामोन फल लाव ओमफ्राय संग्राया बे गोथाव संनो रोंगोन ना रोङा दा जानानै मासो मिथिसिगोन उदालगुरियाव हायनानै मालायनि रुमावसो दंफायो क्वार्टाराव जि संगासिनो संला सा लोंखांबाय आरो बेदरजों ओंखाम जासिगोन संदों दा उनाव जोङो माबायदि ट्रेनिं जायो मा बेदर आरो दंबावो बेयावबो संग्राखौ आं खिथिबाय थागोन थरबाय दा उनाव जों उदालगुरि थाबायगोन बिशालाव रान्धनिया संगासिनो गोथाव नै जोंहा अमा बेदरा लायगोन दे दे थांबाय जबाय गेलेबाय दुगैबाय दायो थांसै दसे टाउन थाबायनोसै ओमफ्राय थांनोसै फनालाय बिगालाय माहाथो बिगाथ' आंनियावसो दोङो फनथ' गैया ओइ माथो जेसिबि थाबोबाय जेसिबिखौ गप्प जायोमोन गथ' गामियावसो ini dampar baru. Bisa थांना बायदि जाहा bisa. नै बिथाङा बायगोन नो बिथाङा बायगोन माबायगोन नोंसोरो माबायगोन
मा oh bilai bitingsa sporting dengan anda saya jatra nggak ini kan Madin dong. Moजाङानो थाया उदालगुरि बिसालाव लाब गैया मोजाङानो नङा बाय फैनाङा नोंसोरबो मोजाङानो गैया दे ada yang serius coba gue tuh akan naik ayo mas coba kan mas mau coba ay mas coba kan sino ba aku misuk Mini ya? Oh, ampun namanya kan ini kok. Buy one get one free. Kok nih gimana mbak? Bisa bikin aja. Ya kita tadi ngobrolin mana gede kan? ये क्या है लड़की लोग Anggur dos tokan ni salah berdua dalam komunikasi. Nih biar lengnya, leng akin tu jas. Boys pernah juta, gusto na sana mau jago man. Cuman gue udah dong. Quick time, mesti single gaya? Single gaya? 49. Laga friend dan sera bega komen kita walai be sangi dam. Sangi lelen gimela. Angko teacher jana ini badi kunu strike. Teacher taro. Nesre komen kita wade bebe sangi jatau go. Thangfinla saya jangan ada yang mau. Gelesi momen le phone naik nane. Ay, oka habai. Bye bye, Bisal. Thoda. Lau hai ba. Daya angkat nasi. Si bakal yang na. Angkat nasi, nak nak nasi dengan duit kabai. Dasar gimana dengan. Untuk sepai menspera kirza sepai angkat sepai. Hari video kena lana mana sih? Kasi mama di video lama umpraya angkam zani ya phone ke rumah sekarang ada angkam zani bay so bidiba di nih jangan noni pray pinai ada first night ke nanti mau share kalam bay so gaban naga gadan logo mengan gaban morning service ni bela mengan so bidiba di nih blog ke bisa nonton sih